आफादगिरि रुंसारि बिथां तरेन बर' सारनि दिनै गोथार सारादु बे बुब्लियाव सारा मा फोरमायगोन? जोंनि जि मोनसे धोरोमारि खान्थि, बिनि गेजेरजों बिथांखौ बिदाय होनाय होननानै लायो, जे बिदाय होनो थाखाय दिनै साद्धनि सानाव जों बयबो नुजाफैदों। नाथाय आङो गुबैयै बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनोसो फैदों, जे बिथाङा बर' हारियाव जोनोम जानानै जोबोद गोब्राब थासारियाव थानानै हारिखौ जोबोद सिबिलांबाय। हारिनि राव, थुनलाइ, हारिमुजों लोगोसे हारिनि गुबुन गुबुन राजखान्थि, समाजखान्थि बिथिंफ्रावबो हाबा मावनायाव बिथाङा बर' हारिनो मोनसे डाइरेक्सन होलांबाय, गोबां खामानि मावबाय। खैफोदनि समाव अराय सम सिगाङाव गसंनानै बिथाङा हारिखौ दैदेनलांबाय। आरो बेबायदि सासे सासे गेदेमा सुबुं जोनोम जानायखायसो बर' हारिया दिनै बेबायदि थाखोआव फैनो हादों। दा बिनिखायनो बिथाङा सोरगोआव थानानै बिथांनि न'खरखौ अराय सम बोर सारस्रि हरनायजों लोगोसे बर' माहारिनि गोदान जोलैखौबो अराय सम बोर सारस्रि हरबाय थागोन। आं अबंलावरिनि खाथियाव मोनसेल' आर'ज गाबगोन, जाहाथे अबंलावरिया फिन जोंनि बयनिबो आंगोनि तरेन बर', जोंनि बिदा गेदेर बिथांखौ फिन खेबसेबाव बर' हारियावनो जोनोम जानो थाखाय खाबु होगोन, आरो बिथाङा हारिनि फारसे मावनो थाखाय जिखिनिखौ बिथाङा दंबावो होननानै सानो, बेखौ जाहाथे बिथाङा जोंनि गेजेरावनो उजिनानै फिन जोंनि हारिखौ दैदेनबावनो हायो, बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबगोन। बिथांनि होलांनाय बिहोमाफोरखौ अराय गोजोर खालामनो थाखाय जोङो नाजालांगोन आरो बिथांखौ जों अराय सिबिलांबाय थागोन।